खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय। दिनै 18 सेप्तेम्बर 2021 बारा जाबाय सुनिबार। दिनै जोङो जोंनि बर'फोरनि गोदान आफाद ULB आफादनि सायाव माखासे खोथा सावरायगोन। दानि बावैसो मोनसे खौरां मोनदों। बे खौराङानो जाहैबाय ULB आफादनि सानै केडारखौ गावथारदों होननानै सन्देह खालामनाय जादों। माने बिसोर सानै जाहैबाय केडार थैदों, बिसोरखौ ULB आफादनि होननानै सन्देह खालामनाय जादों। नाथाय बिसोरो ULB आफादनि नंमारगौना नंमारा बेखौ रोखा मिथिस'नाय जायाखै। दा बिसोरखौ सन्देह खालामनाय जादों आरो बेखौ लुंसुं हाग्रायाव गावथारनाय जादोंमोन। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय लुंसुं हाग्रायाव पुलिसनि सिग्रोमनानै गुलि गावनायाव ULB आफादनि सानै सोद्रोमाया रुंसारि जादों। जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मोसाहारि बिसोर सानैया ULB आफादनि थारैनो केडारमोन नामा बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। जायखिजाया बिसोरखौ लुंसुं हाग्रायाव पुलिसा इनकाउन्टार खालामदों, अदेबानि गावथारदों आरो सिग्रोमनानै बिसोरखौ गावथारनाय जादों। थांनाय 15 सेप्तेम्बर खालारखालि ULB आफादखौ आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनो थाखाय आरो रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव जोबजानाय साफ्रोमबो केडारफोरखौ उदां खालामनायनि थाखाय दाफुंनाय जादोंमोन। आरो जुदि ULB आफादनि सासे केडारा थैब्लाथाय बिसोरो गुबुननि बा सोरखारनि 20 जन सोद्रोमाखौ बा 20 जन पुलिसफोरखौ बा रैखाथि हान्जाखौ गावथारगोन होननानै हुमखि होनाय जादोंमोन। आरो बेजों लोगोसे BTRनि गंब्रै जिल्लायावबो बा BDCनि गंब्रै जिल्लायावबो बाक्सा, चिरां, उदालगुरि आरो क'क्राझार बे मोनब्रै जिल्लायावबो बमा होनायनि थांखि लादोंमोन। नाथाय बे बमा होनायखौ जोंनि आसामनि मन्थ्रि बिथांमोना फोथायाखै। आरो लोगोसे दासान्दि बे सानै साहिबा केडार थैदों ULB आफादनि, बिसोर जोंसार मोसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म, बिसोरो ULB आफादनि नंमारगौना नंमारा बेखौ मिथिथ'नाय जायाखै। दा बिसोरखौ सन्देह खालामदों ULB आफादनि होननानै। ULB आफादा BTR सुक्ति जाखांनानैबो गावसोरनि मोन्थाइखौ मोनैनि थाखाय बा NDB-फोरनि जाखिनि मोन्थाइ दंमोन बैफोरखौ मोननो हायैनि थाखाय बिथांमोना ULB आफादखौ दाफुंनाय जादों। आरो बेनि थाखायनो दा आसाम सोरखारा बा आसाम पुलिसा बिसोरनि सायाव गोख्रों नोजोर लाखिगासिनो दङ। रायजो राजाफोर बेखिनियानोमोन। ULB आफादनि सन्देह खालामनानै सानै सोद्रोमाफोरखौ गावथारनाय जादों। बिसोरनि मुङानो जाहैबाय जनक कुमार ब्रह्म आरो जोंसार मोसाहारि। दा बिसोरखौ ULB आफादनि होननानै सन्देह खालामदों, नाथाय बे बाथ्राया रोखा जाथ'वाखै। जायखिजाया बेनि सायाव दा मा थांखि लानाय जागोन बा मा राहा लानाय जागोन बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिनो मोननाय जागोन। आरो फारसेथिं ULB आफादा बेनि सायाव मा थांखि लागोन बेखौबो फैबाय थानाय समावसो मिथिनो मोननाय जागोन। लोगोफोर नोंथांमोना मिथिबाय जानांगौ। नोंथांमोन बारा गोबाव खालामबाय थाला, दिनैनि भिडिअखौ फोजोबनोसै। ससेल'सो निउस नङा होमबा, बेनिखायनो आं जास्ट मोनसे भिडिअ खालामबाय नोंथांमोननो इनफरमेसन होनो थाखाय। दा बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। आरो जाय बिथांमोना आंनि बे चेनेलाव गोदान फैदों बिथांमोना साबस्क्राइब खालामनो हायो, लोगोसे लाइकबो खालामनो हायो आरोना। गोजोननाय थागोन नोंथांमोननिसिम। साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लाइक खालामबानो जाबाय। बाय बाय।